खुलुमबाय लोगोफोर आं दिनै फैलायबाय गलघराव लोगोफोर दा आं गलघरा माबायदि नोंथांमोननो दिन्थिगोन मानि थाखाय बे जायगाया मुंदांखा बेखौ आं गासैबो नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन लोगोफोर नाहर आं नोंथांमोननो गलघरखौ दिन्थिहरनि नाहर लोगोफोर बेनो जाबाय गलघर बेखौ दाउदै आकारनि माने दाउदै महरनि मोनसे बाख्रि बानायनानै गालांदोंमोन जन गास्टिना 1786 आव बेनिफ्राय दा बियो बे गलघरा एक्चुअली बियो मोनसे आनाज माने बेगर माइ माइरं बा सबायफोरखौ दोनग्रा मोनसे बाख्रिमोन बेखौ बाख्रि महरै लुनानै गालांदोंमोन जन गास्टिना 1786 आव दा बेखौनो गलघर मुङै मुंदांखा दा बेखौ जोङो गावनि मेगनजों नुफैनो मोनबाय गावनि मेगनजों नायफैनो मोनबाय बेनिखाय बियो हिस्टोरिक मोनसे माबा बानायनानै गालांनाय बियो बाख्रि दाउदै आकारनि बेखायनो बेखौ गलघर होननानै बुंनाय जायो बेखौ नायदो नै लोगोफोर नैबे जाबाय सिरि माने गोजौआव गाखोलांग्रा सिरिया बेजोंनोमोन बेखौ दा गेट होनानै बन्द खालामनानै दोननाय जाबाय मानोना गोबां मानसियानो गाखोलांनानै बै गोदोनि इथाफोरा माने सिरिनि इथाया गुरै जानानै माने बायनानै समान जानानै सोरबा फिस्लायनानै गोग्लैयो नायहरनाय लोगोफोर नायनै बे सिरियानो गोजौथिं दावखोलांनानै माने बे आलि बायदि नुनाया बे सिरि बे गोजौआव एकदम थिखिनिथाराव मोनसे दरजा बायदि दङ जाय दरजाजों माने आनाजफोरखौ बे सिरिजों गाखोलांनानैसो गोजौनिफ्रायसो गारख्लाय हरोमोननो नायहर लोगोफोर नुहुरबायना बै गोजौ ओरै सिरि बे साइडजों जिं थांनानै आलि बायदि जालांनायजों माने आनाजफोरखौ लानानै दावखोलांनानै बै गोजौनि दरजाजों आनाजखौ गाहायाव गारख्लाय हरोमोन बेनिफ्राय बै गेट नुनाय गाहायनि दरजाजों आनाजखौ दिहुनोमोन बे गलघरखौ बाख्रि महरै लुलांदोंमोनब्लाबो बेखौ एसेबां बाहायनो हायाखिसै होननानै जोंनो फोरमायदों मानोना माइ माइरं एबा गेहुखौ लानानै खर'आव रुजुननानै बे सिरिजों दावखोलांनानै गोजौनिफ्राय गारख्लाय हरनांगौआ बे मानसिनि थाखाय गोरलै खामानि नङामोन लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन आंनि दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो थेंक इउ